हाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैथ' बैसागुनि 1 थारिख आरोना लोगोफोर, ओंखायनो दिनै फुङावनो दुगैस्रां लोबस्रां दा जोंहा फुजा होनो नागिरबाय आरोना लोगोफोर आफा बोराइ बाथौनाव। होमबा दिनैनि भिडिअखौबो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। जों दा फुजाखौ होलांबाय थानोसै आरोना। नै सफेदा बोराइ बामजादों। बिराद बाम जाबाय थानो नागिरो बियो नै। सफेद सफेद उथुब दन्दि बे गथ'नि लान्जाया मारै जादों। फुजा होनो आफाया जगार खालामगासिनो दं नै लोगोफोर। नै लोगोफोर आफाया फार्स्टआवनो गाव होनानै थांग्रोबाय आरोना, बियो रायफोदनानै होलांग्रोबाय। एबार जों दा खुलुमनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर बेयाव खागज फुला जि मोजां बार फुनानै दंखायो नै, बेलेग बेलेग कालार जातनिबो दङ फांसेयावनो। ओमफ्राय नै बेयाव आइ बिसहरिनि थिं सायावनो मानग्लाबनानै बारदों आरोना बिबारा नै। दाखालि बांसिनथारमोन आरोना, ओमफ्राय बिराद सिरिबाय बारजों। ओमफ्राय आइयाबो खुलुमग्रोबाय नै, एबार जोंबो खुलुमनोसै। जोङो खुलुमखांजोब्बाय लोगोफोर, एबार आइ आफामोनखौ खुलुमनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर जोङो बेयाव मानि थाखाय लारि जिरायदों होनोबा, माने जोंनो जाहानि बिबोनाङा गिफ्ट होनो होननानै जोंखौ लारिनि जिरायहोबाय आरोना आइ आफा। ओमफ्राय जों सानैखौबो मालाय दरमाहा मोनदोंमोननो आरोना, ओंखायनो जोंनो गिफ्ट होबाय बोसोर गोदाननि गासैनिबो। आफानोबो बिदिनो गस्ला गामसा आर'नाइ होबाय, आइनोबो दख'ना फास्रा, ओमफ्राय बिदानोबो बिदिनो गस्ला गामसा आर'नाइ होदों। ओमफ्राय आंनोबो दख'ना फास्रा गस्ला होदों आरोना लोगोफोर। एबार जोङो फुंखा मदि मोनहानाव थांसैलाय आरोना लोगोफोर। गारिजों थाबनो थांनानै फैनोसै। गामि गेजेरावसोहाय बिसिना, गोजानथार। थाबायलांबा गोबाव लाथारो, ओंखायनो गारिजों थांबाय जोङो। आंनि नोंसोरखौ आबै आबौ जानो समायो आरो। बे बाजैजों बे फुंखा बिमाजोंनो एसे माबाना हमनानै मोसाहो। जाहोना बे फिदिंलाबायना मोसाहो। Cameraman mati masuk ini apa tak itu ya. Agriga. La action. La
फिसौलानोसो मैया हर थागोन ना थाया मिथियासै ना मोजाङै एबार नै जोङो आफा उन्दैसिन मोनहानाव फैलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिसानाव खुलुमखांनानै जोङो जों गामिनि बै दालाङा बेयाव दसे बेरायनानै थांसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बिसानावनो आइमोनहानाव खुलुमखांनानै दसे जिरायबाय माने आइया लारु सावदोंमोननो आरोना बेखौनो जानानै फैबाय जोङो गोथाव जाथारदों आरोना लारुआबो गेस्रेम गेस्रेमनो आइमोनहानाव लोगोफोर जों गामिनि दालाङा बेयाव एसे फटक लानोसै बैसागुनि नामाव फटक साफायलाबायनानै थांसै आरोना लोगोफोर जाय दैया नै दैया दा फिसा साम'बो मोनोनोहाय बेयाव लोगोफोरजों मालाबा साम' खनफैगोन आरोना बे जायगायाव बे जायगाया नै बेबायदि बा दे दाबो जाया आबो हाय होनदो दे हाय दाखालि सिमाङाव बामनाय आं सिमाङाव बामबावबायसनो फैद' फट' साफायनोसै ज'नो जोङो फट' शुट लाखांबाय आरोना लोगोफोर एबार न'आव थांसैलाय आरोना न'आव थांबाय थानोसै एबार बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि चेनेलाव जाय गोदान अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो प्लिज लोगोफोर थाबैनो 1K खालामनानै होदो आरोना जों दा थांबाय थानोसै होमबा लोगोफोर बाय बाय